हर गेजेरनि सिमां अखा नायसि नायसि मुगानै उन्दुलांनायाव आं जेब्ला गोदो गोदो उन्दुलाङो अब्ला आं बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोनो। खोमा मेगन गेवजेंनानै खोनायो आरो नुनो मोनो। गोमानाय रायजोखौ दाखांफिननो थाखाय बर' बिर जोहोलाव जोहोलावजोफोर सेरफां हाग्रामा गेजेराव दङ। सिमांनि सायावनो आं आरोबाव सिमां नुबावो। हारसा खुसा लोगोफोरजों आंबो आंगोनि बड'लेण्ड बिखायाव उदाङै बेरायग्लांनाय। बे समावनो हरखाब खि उरग्रा खिब्रमाया आंजों सौग्रावना आंनि मेगन थाइसेयाव मेगना खाना। आंहा जुवान बैसो जाफैबायमोन। हांमानिसो मोदै नामा जोनोम आंनि आंगोनि बड'लेण्डआव उदाङै रायजो जागोना थैनिसो जारिमिन मेगनाव। दाउला गिसिरनाय लोगो लोगो आं सिरि मोनो। मेगनालाय थाइसे दंबावोमोन। थांनायनिबो सम दंसै आंगोनि बड'लेण्डआव उदाङै रंजा खुसियै रायजो जालांगोना बै हर गेजेरनि सिमांसो जासिगोन नामा? ना आंनि जोनोमासो सिगांद्रायनि गोरोन्थि नामा? आंहा बुंस'हायै हांमा थासिगोन मेगन थाइसेयावबो बड'लेण्डनि सिगां गोमाबावोब्ला। हाय मा खाफाल बे गुफुर रायजोआवसो खोनानो मोनसिगोन नामा आंगो बड'लेण्डनि रंजानाय खाम जथानि देंखो। गय खान्थाल सारि सारि बारि बागान आंगो बर' गामि। हायोमोनब्ला सुबुङा नैथि जोनोम लानो आंगो सनानि बड'लेण्डआव लाबावगौमोन आंबो जोनोम खनसे। नाथाय हांमा। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन। बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।